खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 4 मे 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै बोख्लायबाय एक्सपेल खालामबाय बरो बिथांखौ एनएलबि आफादनिफ्राय एक्सपेल खालामनाय जाबाय नालाय एनएलबि आफादनिफ्राय गांसे नटिसनि गेजेरजों फोसावनाय जादों आरो बे नटिसआ आथिखालाव समाज बिजोंनि गेजेराव गोबां सावरायजागासिनो दङ। मख'नो गोनांदि बरो बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट एबा लेङाइ आफादगिरि महरै बिबान दंमोन। क'क्राझार पुलिस आरो कुसुगाव पुलिस बादानि बिबानगिरिफोरा गुवाहाटी नोगोरमानि मिनिस्टार कल'नियाव लाइनमेन महरै खामानि मावग्रा धुबुरी डिस्ट्रिक्टनि थागिबि शान्तानु महन रायखौ केएल उदखारि आफादजों लोब्बा दं होननानै सन्देह खालामनानै हमना लाबोनाय जादों। नर्थ गुवाहाटीनि रांमाहालाव सासे आइजोखौ गावनि गोसोथोनाय हौवा मानसिया बुथारनानै बेनि गोथै सहखौ हा जनानै फबना दोनदोंमोन। उनाव गासैबो जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय साजेदा खातुन, धुबुरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फुलबारि गामिनि थागिबि आरो बुथारग्रा दुथांनि मुङा जाबाय साहिरुल इस्लाम, गवालपारा डिस्ट्रिक्टनि थागिबि। साहिरुल इस्लामा नर्थ गुवाहाटीआव भारा लानानै थायोमोन। उनाव बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम एबा कर्टसिम लांनाय जादों। नाथाय इस्लामा साजेदाखौ मानो बुथारखो बेखौ रोखा खालामथ'नाय जायाखै। सा 285 बारग' उन्दैफोरा बिजिबि हान्जायाव जयेन जाहैदों। मैया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिष्णुराफा नब्लाङाव बिजिबि हान्जानि जयनिं जानाय हाबाफारियाव सा 285 बारग' उन्दैफोरजों लोगोसे गासै सा 877 सुबुंफोरा बिजिबि हान्जायाव जयेन जाहैदों। एक्स एनडिबि बिथांमोना खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव फोरमायनाय बायदिब्ला बिटिआर सोरखारा गावसोरखौ जोगारबाय थानायनि जाहोनाव बिथांमोना बिजिबि हान्जाखौ मोजां मोननानै बिजिबि हान्जायाव जयेन जादों होननानै फोरमायदों। जों दिनै एक्स एनडिबि हिसाबै 289 जन जों दिनै बिजेपिनि आदर्शखौ मोजां मोननानै जों जयेन जानाय जादों। जों दिनै जयेन जानानै गोजोननाय मोनदों एक्स एनडिबि हिसाबै। बिटिआर सरकारा जिबायदि जोंखौ माने जोगारनानै दोनदों बिनि थाखायनो जों दिनै एक्स एनडिबिआ ज' जानानै 289 जना दिनै बिजेपिआव जयेन जानो गोनां जाबाय। बुथारबाय मैदेरा मानसि बुथारबाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय केतकिबारियाव गिथाव बाथाव मैदेर फालनि गाग्लोबनायजों सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय हारिश्वर राभा आरो मैदेर फालोआ गामि सिङाव 4 घन्टासो हाबना थानानै न'फोरखौ सिलिंखार बिलिंखार खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि DTV फान्डनि मोनसे फोसावथाय क'क्राझारनि DTV फान्डनिफ्राय ई-रिक्सा सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि फोसावदों। ई-रिक्सा गारियाव मानसिनि अनगा मुवा बेसादफोरखौ रोगानो मोननाय नङा। मानसि बोग्रा गारियाव मानसिखौल' रोगानो मोनगोन, नङाबा बेनि हेंथा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोसावनाय जादों। बाथ्राया जाहैबाय नैबे गारिखौ नोंथांमोना नुदों बेहाय बे ई-रिक्सा बेहाय बिसोरनि बे गारिनि आरसि मथे बेहाय मानसिसो बोनांगौ, माने पेसेन्जार गारिसो बियो। खिन्थु बेहाय नुनो मोन्दों बिसोर सोरबा दंफां बोदों, सोरबा थिं बोदों। थ' बे मानसि बोग्रा गारियाव माल बोनाया मोनसे अफेन्सखा बेयो। आरो जिबादि माल बोयो एकदम गोलाव गोलाव नुजालायनाय, दा बिनि जाउनाव माने एक्सिडेन्ट जानायनि चान्स थायो, मानसिफ्रा होंगो दोंगो जायो। दा बेहाय जोङो बेखौ जोंनि जिल्ला बेंगिरिनिफ्रायबो माबा दङ, बे एन्डर्समेन्ट दं, प्लास जोंनि माबायावबो गोलैखाया, बे अफिसनि नियमावबो गोलैखाया। दा बे हिसाबै जोङो बेफोरबायदि गारिनि बेरेखायै जों एक्सन लागासिनो दङ आरो एक्सनखौ लाबाय थागोन। दा एक्सनसिम मानो थांनो, जों माने बुंनोसो लुबैदों जे नोंथांमोना मानसि बोग्रा गारियाव माल दाबो माल बोनो नाङा। मानोना माल बोनो थाखाय माल बोग्रा गारि दंखायो। बे बेलायाव नियमखौ माने सिफायनानै मानसि बोग्रा गारियावनो माल बोनानै बे होंगो दोंगो मोनसे परिबेस जाहाथे दा खालामथों, बेखौ आं गोसो सिंनिफ्रायनो खावलायबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।